माला दोननो फैदोंलै लासिंलाय हेलौ लोगोफोर आंनि दादु सरगारि फिन खेबसे नोंसोरखौ बरायनाय जाबाय दिनैनि भिडिअ माबायसा जायो नायलांबाय थांबानो जाबाय टेन टेन मेदाखातनि शिब फुजानि एसे डेक'रेसन खालामगासिनो लोगोफोर माने नै शिब फुजाया खाथियावनो मेदा सकआवनो सोरबाफोर शिबनि नामाव गरसे गरनै दान होबा होफैनो हायो आरो माने कार्जिलय न' बानायगासिनो प्रग्राम दोङो केसेट डेन्स दोङो लोगोफोर फार्स्ट प्राइज 5000 थाइसे सेकेन्ड प्राइज 3000 थाइसे थार्ड प्राइज 2000 थाइसे आरो जेसि नार्जारि दङ फुंबिलि बसुमतारी माने सिंगारबो लाबगोन गायक शिब फुजा खालि फैनो हागोन नायनो लोगोफोर बरिया फैबाय मालाय बहा थांदोंमोन हेलमेट खान्दा दागोन नायनानै नायनि बेगखौ बनाय खनसे लाबदो बा नों गला लाबलायनो रोंदो नै खामानि मावनानै माबा देहायाव जोब्बायनो थेवबो आं ओंख्रि ओंखामथ' संदोना इमान गोथाव गाजर साटनि बानायदो बिलाहि ओंख्रि संदो गला लाबदो संदो नाय दसे जाना होनि आंबो आंनि आखाया मोजां खेबा आं माबो बुस्थुलै सबाइ ओंख्रै मैगं गाजर साटनि एख' गैयालै निरामिस बेदर मोनजाथ'वाना दा एख' गैयाबा बोरैबा जायोना थेवबो बे रागा जोंसि रागा जोंदो एख' गैयिनि ओंखाम जायाखै नोंबो मा नांगौ नै आंगा बेदर ए सोलासिलायदो बेदर नांगौ दसाथ' नोङो लोगोफोर माने जोंहा बेदर जाथ'वाखै आरो ना बेदर न'आव संथ'वाखै जोंहा आयं थैदो ओंखायनो ना बेदर मोनजाथ'वा होननायखाय माने जाथ'वाखै निरामिस ओंखायनो ओंखामफोरा खहाबा खहाबा जादो ना बेदर गैयाबा रंजानायबो गैयै जायोलै न'आव एना एनि जायो दा सानब्रै सानबासो नेबावनांगोन होमबासो मोनजासिगोन माथोफोरा स्रा स्रि गैया जायो दे एसेबां गोबाव नामा हा जायाखै नै लोगोफोर आं हिन्जावनो फैसाखौ दोननो होयो नांगौबाल' लाङो आङो नै दाना गोनांथि जाबाय नालाय लांलायनोसै माला दोननो फैदोंलै लासिंलाय हे एखे नङा होमबा हिन्जाव नोंनि आंनि एखे नङाबा फैसाया थाव होदो होनना बुंदों लोगोफोर मा होनदों हनै नाराखै ओरै थां सानफिनलाय ना दे बारा फैयाखै जाथ'लायबाय लाजियोलां हिन्जाव दोनो फैसा लांनाय लाजिबाय होनबा जोंनिया थांनो जालायबाय लोगो नैनिफ्राय थार लादोंमोन नोंनिफ्राय नों मोननो गोनांखौ लायनिफ्राय बेला अ बेखिनि थार लादोंमोन आंनियालाय बोरै आंनिया नोङा इनियाव आरो मोननोसो दोङो थांसै आं फाननोसै माव थांबाय जों थ' लोगो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय साबस्क्राइब खालामदो लोगोफोर